Sinabu lah bayar mana sinnya lokal aru. Borma bozaro jung tanggasin dongo ayang jung aro ang nei ayong mane dini robibar bozar mane bormayo mane robibar kali mane bozar jayo nungtamon ko ise ang dinchini na jagon bozar purko Bozaro mane pujungna lapalan gitu. Bukan sih. Hey guys, welcome to my big YouTube channel mane lapalan dengarin aja. Bese labai muda, bese muda. Hah? आपके पास क्या है
बजार खालामनाया जाबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ ना बजाराव आरो दै माने ना एसे लानो थाखाय आरो ना बजाराव मोनफैबाय नै बेयावनो नाया आरो आं बजार खालामनानै जोबनायाव लास्टआव खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांगौब्ला लाइक खालाम लोगोफोरनिफ्राय बाय बाय